आङो दिनै नोंथांनिसिम गोदान भिडिअ लाबोलायबाय नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आङो आसा खालामबाय आरो स' दिनैनि भिडिअखौ आङो स्टार्ट खालामनोसै नोंबोथाय भिडिअखौ लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आङो गोबावजों नै मोनसे ब्लग लाबोलायबाय आरोना आङो ब्लगखौ माने थाब लाबोनो हाया आरो ओमफ्राय आङो न'आव थांनो नागिरदों नालाय ओंखायनो आङो फिसा ब्लग लाबोलायबाय आरो दायो आं नै मैथा खादों लोगोफोर मैथाया न'आव मैथा बिहरदों एसे खाना लांसै आरोना आङो बाथोन दायो जोङो फिल्म नायनो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर जांख्रिथायनि थैसाम जोंनि खाथियाव देखायदों नालाय दिनैहाय मैयाथ' प्रेमियारसोमोन बरनगावआव दिनै नायखानोसै आरोना बिराद एक्साइटेड आरोना फिल्मखौ नायनो थाखाय लोगोफोर नोंथाङा होलांबाय था भिडिअखौ माबायदि जायो काहानिया दिनैसो नुसिगोन आरोना ओरैनोथ' बिराद मोजां जागोन बायदि मोनखादों आरोना फिल्मनि टपिक टाइटेलखौहाय खोनानानैनो माने मोजां मोनदों आरोना बर' हारिनि नालाय जांख्रिथायनि थैसाम स' ओंखायनो जोंबो नायनो ओंखारदों दिनैहाय नायलांबाय था भिडिअखौ दायो जों थांसै आरोना खाथियाव नालाय ओमफ्राय लामायाव गारि नेहैनोसै जोंहा फिल्म नेहैनोसै आरोना थ' दा बिदिब्ला आंजों लोगोसे थांफादो आरोना नोंसोरबो लांफैदो नै भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच बयनिसिमबो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन दायो आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना गोजोननाय थाबाय बयनिसिमबो